रादाबाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। दिनै शुक्रबार 2022 मायथाइनि आगस्ट दाननि 5 अक्ट', सावन दाननि 19 अक्ट', प्रतिपद अखाफोर। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय इजराइलनि एम्बासाडरआ दिल्लीनि प्रगति मैदानाव इजराइलनि वाटार एक्सपार्टनि हेफाजाबै माबोरै इजराइलनि बिखान्थि बायदियै दैखौ बाहायनो हागोन बेनि सायाव साननाय हनाय शेयार खालामलायदों। आसामनि सीएम बिथाङा बुंदों दि आसामाव इस्लामिक फान्डामेन्टेलिस्टफोरनि हटबेड जालांगासिनो। मख'जाथाव दि थांनाय सप्तायाव 11 सुबुंखौ इस्लामिक फान्डामेन्टेलिस्टजों लोब्बा थानाय दायाव बिसोरखौ खानाय जादोंमोन। चाइनानि फरेन मिनिस्टारआ ताइवानाव आमेरिकानि मन्थ्रि नान्सी पेल'सीनि नुजाथिफैनायखौ बोरदावनाय हाबा आरो गावनि हाबा मावरोङै, दायित्वहीन आरो जोबोर ओंथि गैयै होनना फोसावदों। केरेलानि सासे लाइमोनआ स्केटबर्डजों 3511 किल'मिटार कन्याकुमारीनिफ्राय काश्मीरसिम बेरायनानै जोबनायाव दुखुनांथावै हिट एन्ड रान एक्सिडेन्ट जानानै जिउ गोमाबाय। मख'जाथाव दि 31 बोसोर बैसोनि आनास हाजाज मुंनि सासे लाइमोनआ स्केटबर्डिंनि सांग्रांथि लाबोनो आरो भुटान, नेपाल आरो कम्बोडियायाव हादोरसिम बेरायलांनायनि थांखि दंमोन। जाथाय जानाय समाव बियो पानचकुलानि पिन्जरनिफ्राय हिमाचल प्रदेशनि नालागढ़सिम थांबाय दंमोन। चाइनानि नायबिजिर जाहाजआ श्रीलंका फारसे जावबोदों। भारतआ हालोदनि सायाव नोजोर खालामगासिनो दं। केनाडानि बांसिन वान्टेड एबा नागिरजानाय दायनिगिरिफोरनि 11 सानि मादाव 9 सा सुबुङानो पान्जाबनि गुदि थागिरि। मिनिस्ट्रि अफ कालचारआ मैया सा 20 ट्राइबेल फ्रीडम फाइटारफोरनि सल'फोरनि सायाव जथायना 3थि कमिक बिजाबफोर फोसावबाय। गोबाव सम आयेनारि बादायलायनाय उनाव पाकिस्तानाव थानाय 1200 बोसोर गोजाम गंसे हिन्दु मन्दिरखौ फोथांफिननाय जासिगोन। आसामाव 431 फ्रेश कभिड-19 केसफोर मोननाय जादों। सा 2 सुबुङा जिउ गोमाबाय। कार्बि आंलंआव गोदानै जोनोम मोननाय मिलिटेन्स आउटफिटनि केम्पआ एबा बादाखौ फोजोबस्रांदों। कार्बि आंलंनि आसाम नागालेन्ड सिमायाव मैया आसाम पुलिसआ 8 कौटि रांनि गोबां बिबांनि हेर'इन गंसे प्राइभेट कारनिफ्राय जब्द खालामदों। जम्मु आरो काश्मीरनि गासै नोगोरारिफोरानो डिजिटेल हेल्थ आइडेन्टिफिकेशन कार्ड मोनसिगोन। बे कार्डनि दारै नोगोरारिफोरा सम मथै मेडिकेल फाहामथाय मोननो हागोन। चाइनाया मिलिटारि ड्रिल्स एबा एक्सारसाइज खालामनाय समाव गोबां मिसाइलफोर दैयाव गावहरनायखौ ताइवानआ रोखा खालामबाय। महाराष्ट्रआव पन्चायत इलेक्शन 2022आ जोबबाय। दिनै बे भट होनायनि फिथायखौ फोसावगोन। शिवसेना एमपि सन्जय राउतखौ एनफर्समेन्ट डाइरेक्टरेटआ 8 आगस्तसिम कास्टडियाव हरबाय। मख'जाथाव दि बिथांखौ मानि लन्डारिं केसआव अजद मोननाय जादों। अकिनावा एक्सक्लुसिव इकनमिक जनआव चाइनाया बेलिस्टिक मिसाइलफोर दोनहैनायखौ जापानआ हेंथा खालामदों। केरेलायाव गोब्राब नारानाथा अखानि थाखाय 4 जिल्लायाव रेड एलार्ट आरो 8 जिल्लायाव अरेन्ज एलार्ट फोसावदों। मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ बुंदों दि मोदीआ गासैबोनि थाखाय जेरावबो मोननाय गासैखौबो लाना 8 बोसोर खुंथाय होबाय। गुजरातनि सीएम भूपेन्द्र पटेलआ सुरातआव हर घर तिरंगा जात्राखौ बेखेवबाय। गुवाहाटीनि सरायघाट दालांआ लाइमोनफोरनि मोनसे सुइसाइड पइन्टआव सोलायनो हमदों। दिनैनि गाहाय रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों।